ready belai hambai tini omo gari wo banner kaisa nukhna mo gari hire khaika dino 3-4 খরচ থাকনাই মহাইকে প্রায় 2-3 মাস ও গাড়ি বাই সারা ত্রিপুরা জব তাই কয়েকটা গাড়ি দङ প্রত্যেক কামিও প্রত্যেক নুখুङ थांनाय ত্রিপুরা সরক বাই লুকুরক बाय कक सालायनाय लुकुरकनि थाने मनु सोंनाय तिनि मनादन त्रिपुरा यां फायदि टेक्सा मनादन त्रिपुरा मुतै मनादन त्रिपुरा हाय हानि बसारक त्रिपुरा सारक निजेनि हावो लीगल डॉक्यूमेंट्स दंतो तैबो डॉक्यूमेंट्स करि अपन फरेस्ट राइट एक्ट सितै फरेस्ट हुक खायनानि चास खायनानि अधिकार दङ किन्तु तारपरो तांगै तिनि बनि राबार तानफाइजाखा ते अमने तामनि कोनो विचार माया तांगै तिनि त्रिपुरासा एकॉर्ड ते ग्रेटर त्रिपुरा लैंड न जों सानै तंमानि ते केंद्र सरकार त्रिपुरासा एकॉर्ड नाय हिनि सावैबो रियांगैनि चनो बान्देवै तांगै थुङै तं तांगै मानिक सा सं त्रिपुरासा एकॉर्ड ना केबिनि तं आबनो त्रिपुरासारनि खानि तांगै गामि गामियाव बासावै सोंङैनानै बाय दिया दरकार नांखाके मानिक साहानि नबा थाङैनाय बिनि नक बुसखांग आं अनसन तंनाय दर नारनाय दरकार नांखाके सेक्रेटारि बुसखांनि आं दर नारनाय दफानि बागै जे कुनु परिस्थितियाव थांनानै आं तियार दङ प्रयोजन खालायखाके जत्त माना खायतंदे कुनु उपाय करे प्रयोजन खालायखाके चुराइबारियाव थाङैनाय इकोनॉमिकल ब्लॉकेट बुखायनाय रास्ता रोको बुखायनाय जत्त किसुनु खायनाय किन्तु गामि गामियाव आं सोंनाय जों बीजेपी खायमानि बे केंद्र सरकाराव जों राज्य सरकारना लगरि तंमानिके आमसा दो अपराधन खानि जेन हा सेक्टरनानि राबार तान फैजननानि बागै जों खायलायमा दंथ'फ्रा लायनाय डेली डेली जयनिं खायलायमा दं आबो नखरनि खानि सोंनाय मानिक सा जदि अबनि जदि विकल्प व्यवस्था नायके लांटा खायनाय बीजेपी न पाहार अन्तत पके याकरिनाय ते 100-200 जना तमन पुरा लांटा के याकरिनाय पनि जदि नै विचार नायके जत्त त्रिपुरा सरंग खानसा खायनाय चोबा चोखायनाय बागै कबक जाऊ नरक त्रिपुरा सरक बाक्सा डेली डेली फंगो सामुं थांलायना राबार रानलायना केबो बगत थांलायना केबो दुकानाव आजिनान थांलायना केबो आनिबो तो नक बुकुं दंगो आनिबो तो जब किसु दंगो किन्तु आंनि नक बुकुं इनकाम सोर्स आनि नक बुकुं आनिबो फैमिली दंगो प्रॉब्लम्स दंगो किन्तु बेबाग नुनान साइड खायनो समस्या न साइड दनायनो तिनि नक बुकनि नेता खायनाय रगो तिनि मंच नांजागो सीट नांजागो टेंडर नांजागो रांगासिना बागै मोजां संलायनाय यां यां गुरिलाय दङ किन्तु मनादन त्रिपुरा हाय बरमनिफ्राय कक सानानै जराखै त्रिपुरा सेकर्डनि बागै चबा खालिनो हिंगाके मोजां कसम कसम खातै खारलायो याबा आं तिनि बेबाग न याकारिनो निजेनि उन पकेटनि रां बाय तिनि खरच खायनाय मनादन त्रिपुरा हाय बरमनि बागै चबा खायनाय त्रिपुरासा एकॉर्डनि बागै चबा खायनाय त्रिपुरासा एकॉर्ड मायासाक जरातै फुनुहिरनाय केंद्र सरकार ते राज्य सरकार न त्रिपुरासानो दुकारमनि परिणाम तामो जदि नरगानो बुथारि मायागाके नरक किन्तु नाजे हालङै थानाय परिष्कार और गोबां कक साना थांगा तिनि 30 नाव आं थांनाय उमायके प्रत्येक पाराव बिलुनियानि 30 ना पाराव थानाय प्रत्येक पाराव आं थांनाय जनगण सोंनाय जनगण खानि जवाब साननाय जनगण खानि लगायनाय नरक लगायनाय केबरेदि लगरिया केबा तंदि चुबाना केबा चुबादि चुबाय केबा तंदि आनि दायित्व आं पालन खायनाय बे मनादन त्रिपुरा ओजे थुजाकमान ओजे कुगि माने अब पूरा राज्य बे प्रत्येक पारानि बर प्रत्येक त्रिपुरासा नुखुं ते सिनांथों त्रिपुरासर बाहायके और डिस्क्रिमिनेशन ते थुजागै तंजेन हाव के यांगप ते केसे बेनार थेपाका अमो लिंगो बाहायकेने दिल्ली व सिंथांका कामी कामी कक साबलाय हायदे त्रिपुरासा इंलायनि थानसा ओ कामी कामी कक साबलाय नाय हायदे त्रिपुरासा इंलायनि थानसा we want implementation of त्रिपुरासा एकॉर्ड we want greater त्रिपुरा लैंड इनके ओफरो भाई भाई का लिया थे लो हम अबर में कोई और वो हम खाइना इनके इकोनॉमिकली हमसे
লক্ষ লক্ষ খরচ খাইমিয়া কিন্তু যে তংমানি ননো নক nei rabar tabar phalaino ang nongkhanai preparation ni bagui ani daitto ni ang nongkharo norok daitto mone khaige ba logere de noni ichha byapar hambai khulumkha।